Beयाव दङ बोरमा अमा वेलकाम टू माय यूट्यूब चैनल दायो आलासि फैबावगोन दिनै जोंनाव बाजैमो दं नोंथांमोनखौ देखायनोसै आङो मा मा रेसिपि जायो दिनै बाजैमो फैनायनि लोगोफोर मैथा बेनिफ्रायनो लाव बिजौ बे लाव बिजौ ओमफ्राय मैथा बेनिफ्राय बे माइरं जिरा राइस बोरमा बेदरखौ गोगोम जागोन सानदोंमोन खिन्थु मोनासै बारा आधा केजिल' मोनबाय अमा बेदर 1 केजि बाजै आरो मायु फैगोन बेनिफ्रायनिया बाखि मस्ला होनाय मस्लाफोरखौ गासै लाजोब्बाय मैथा लाबोबाय बिजौ लाबोबाय बास दायो लोगोफोर मोनसे बुस्थु बागरबोलाबाय सामब्राम गोजा बेनिफ्राय बानलु गैया दायगेन सान्दुं गोसाव लायनो थांलायदो उफ संसारनि माया जाल एसे सफैबाय जोंहा बाजै गावदाङा दै लोंबाय फैनानै बेनिफ्राय आरो सासेया नैया दायो साहा फुदुंदो नैया भेराइटिस मिथाइ लाना फैदो बाजैया मा नामखौ माबानि सामारनिसो दिनैसो बेरायनो फैदो जाना इनि सासे सिंगार आरो बेनिफ्राय बियो माबाव होनो माटन लाबदो बेनिफ्राय अमा माबायदि संगोन नायनोसै बाजै संगोन ना बेखौ आं लाबोना इनिफोरखौ बाजैया लाबोना लदा लदाखौ नैया बेनिफ्राय नै फुजिया लाबोदो बेनिफ्राय नैखौ बाजैनि थाखाय एक्सट्रा लाबोदों आं दा ओंखामदो नों ओंखाम जाखांना मायुआ भैरबकुन्द थांनो बिराद लुगैबाय थादोंमोन बेखायनो भैरबकुन्दनि फिल्डखौ होबाय बे चेयाराव ज'होनानैनो फोरनिया टाटा पान्चनिफ्राय जों गामिनिनो लोगो सासे असुदा गारि गोदान लादो बेनोनो एसे साहा लोंहोयोनो आं थांगासिनो दङ दायो साहा लोंना टाटा पान्चनि नैया वाइट कालार बिराद मोजां पान्चआ दायो लोगोफोर टाटा पान्च बियो बेस्ट मडेल आरो लोगोफोर इन्टेरियरखौ देखायना होसै बेनिफ्राय इथिलाबो दायो जिथु गियारफ्रा बिराद स्मुथ मोनदों आङो गियार लिभार बेनिफ्राय क्लासफोरा बिराद स्मुथ आंनि जिथु एसप्रेस' दङमोन ना एसप्रेस' टप मडेल मोनसे दङमोन आंनि रेड कालार बेनिसाय बिराद मोजां आरो नैबे प्राइसआबो एसप्रेसनिफ्राय दाम बेस्ट मडेलबाबो इयो 8 लाखनिफ्राय स्टार्ट जायोनो ना बेनिफ्राय आरो टप मडेल दंबावोसो टप मडेलाव गासै इन्टिरियराव बेफोर माबा मोनगौमोन आरो सानरुफ मोनगौमोन बेनिफ्राय निया डिसप्ले मोनगौमोन बेफोरखौ गैया आरो एलवेल मोनगौमोन खिन्थु नैबे बेस्ट मडेल जाबाय नालाय बेखायनो ज' सालायना नायदो एसे टेस्ट ड्राइभ गोदान गारि नालाय टाटा पान्च टाटा होनबाथ' मिथिखायोना बिराद सेफटि थाखायो टाटा ना माने टाटा कार ना ओरैबायदि दैया दायो मा बनायदों आं नायाखैनो र' नायनि नैबे मा अमा मैथा बा बोरमाया बैयाव बेयो बोरमा बोरमा फान्था नैया जाहांबाय नैबेलाय जाबायना जायाखै दायो जानाय लोंनाय लाहार फाहार दायो आं कुकार लांनोसै साहैदो दे स्रां लागोन हर नोंसोर लाना फै इयाव जोङो बेदरखौ लांना जाहैगोन ओइ गुसु खामखो नायनि दायो बायद' बाफोरथिलै जायगा 7.5 केजिनि माइरंनि माबा आं जागोन माखौ लाहोनो इयाव बयखौसो होगोन नैबे माबा गोलैगोन नैबे मटन जानायखौ है नैया लोगोफोर दायो ओंखामा नायदो बेनिफ्राय नैबे बोरमा मटन नैबे अमा अंगे दायो रेडि जासिगोन दालिबो दङ आंना माइ अमा जायानो आंनि बायदि एखे जायो जानाया थेवबो दिनै जाया आरो चाटनि जाया मैथा बिदिजों जागोन
Teza. Tè आंनिखौ हायना हो Ini cahaya. Tè जा Haina lah. ओइनो मायावनो होलाय दायो जोंहा जानायनि लाहार फाहार बेनिफ्राय नैबे आं अमा जाया नालाय आंना सिङाव जानि सो डाइनिंआव जगोन एलाबो नैबे जानोसै दायो ला Udah zaखानायखाय गाहाम नांदों गाहाम नांदों ना आं बुरजा जाखाबाय जा अरिया माइआव जानाय जोब्बाय बाजै अमा हामदों ना हामाखै माइआव आं बानायनाया खालाय मा नों गारगोन माखौ गारगोन बेखौ गारगोन नैया दायो जोंनि खाथियाव ना गुरगासिनो दङ नैया इभिनिंनि ना गुरगासिनो दङ नै खाथियावनो दुब्लियाव जेखाइ खबाइ लालायनानै नैया दायो थाइजौ खाजि जानोसै जोंहा मैया लाबोनाय आङो दाखालि लाबोनाय माबानिफ्राय गरेस्वर गोदै जागोन बायदि नांदों जानांगौ गोदैयानोथ' गोदै जादोंमोन आं थाइसे जागौ हादिया गारनासो होबाय हारसिङै जाबाय थाइसे नैया बिराद गोदै जागोन इयो नैया दा साहा लोंनोसै लाल पानि दायो नैया बेयो जाबाय मैदेर खि सुन पापड़िबो होनना बुङो ओमफ्राय लाल साहा बाजै मावाबो जादों इनो मैदेर खि माइआथ' गरला जादों मैदेर खि जादों दे जा दायो माइआ दोंसे गान रोजाब बोनदोलाय रोजाब दे ना गारतेखौ रोजाबलाय दायो इसोरो हरावनो थांगोन 10टासोआव थांगोन ओमफ्राय मा जागोन दायो बानायगोन दा दसे उनाव दे दान दोंसे रोजाब ना करते प्यार हाय मोरे खर गय दायो मोनावबो बेखौनो जागोन दहाय जागौ हाजिया नैया बेदरा अमा बेनिफ्राय बेयाव मा दङ बेयाव बोरमा बेखौबो दंबावो एसे बेनिफ्राय दाल फ्रायालाय नैया नैबे मैथाजों अमाजों बे दालिखौबो गुदुं खालामनांगोन ना दालिखौथ' बुरजाथिया दहाय ओमफ्राय नियाव दङ मा जायो भाजि दायोसो जानाय आलासिफोरा थांगोननो हर थाया मानो थाया लामाया गोजान ना ओमफ्राय थाया ए